ইন্ডিয়ান বেংকত আহিছিলো মানে পইচাৰ কাৰণে ক'ৰ পৰা দি আছে এইটো নাজানো কিন্তু আমি ৬,০০০ টকামান পাইছো। আপুনি ৬,০০০ পাইছে? ৬,০০০। हेलो एवरीवन, गुड इभिनिं टू ऑल, वेलकाम बैक अगेन। लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आङो नैबे समाव बेबायदिनो मोननैसो आपडेट्स लानानै आंनि चेनेलावहाय आङो फैफिनबावबाय। तो जायफ्रा मोजां मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। तो आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दं जानांगौ ना। तो जेन हक आङो बिदिब्ला नैबे समावहाय आंनि आपडेट्सखौहाय आङो होलांदिनि। दिनैनि गिबिसिन आपडेट्सआ जाहैगोन जोंहा बेबायदिनो आङो साननैसो सिगाङावहाय जितुनिखि CM-AAA ना, तो जोङो बे CM-AAA नि सायावहाय बेबायदिनो आपडेट्सफोर मोनगासिनो आरो बेबायदिनो दासिमबो CM-AAA आहाय बेबायदि रिएप्लाइ जायाखै। तो जोङो वेबसाइटआव थाङोब्लानो जोङो मोनखायो बेवहाय अलरेडि बेबायदि क्लोज जानानै दङ आरोना। तो जोङो दासिमबो रिएप्लाइ खालामनो हानाय जोंहा बेबायदि समा सफैयाखै। नाथाय 5 तारिखआव बेबायदि बुंदोंमोन ना, तो 5 तारिखआव जाफिनगोन। नाथाय 5 तारिख बारलांबाय, दासिमबो बेबायदिनो जोङो रिएप्लाइ जानायखौ जोङो नुफिनाखै आरोना। वेट खालामनांगोन जोङो, बेबायदिनो नेनोसै। नेनायनि उनावहाय आरोबाव फिन खेबसे जायफ्रा गोसो ना, तो बेवहाय रिएप्लाइ खालामफिननो हागोन आरो। तो आङो दिनैहाय CM-AAA नि सायाव बांद्राय बेबायदि गोलाव बुंबाय थानो सानासै। आङो बेबायदिनो गोबांथार बेबायदि आङो आपडेट्सबो लाबोआखै। जास्ट भिडिअखौ आं दिनै एसे सर्ट खालामगोन आरो सुंद'यैनो फोजोबगोन आरोना। तो बिदिब्ला जोङो बारलांनाय बेबायदिनो साननैसो सिगाङावहाय जोङो गोबांथार बेबायदिनो दुर्गा फुजानि सिगां ना गोबां बेबायदि जोङो अफार आरो बेबायदि फैसाफोर एकाउन्टआवहाय जोङो क्रेडिट जाबाय थानायफोरखौहाय जोङो नुनो मोन्दों। बियो सोरबा नों आं बेबायदि बुंनाय बाथ्रा नङा। खुद जेरावनाखि गावसोरनो बेनिफिसारि जायफोरा कास्टमार ना, बिसोरनो बेवहाय बेबायदि शेयार खालामनानै होबोनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। इमान माने रां हाबनाय ना। तो बियो जाहैबाय साननैसो सिगाङाव बारलांबाय। बेबायदिनो आसाम ग्रामीण बेबायदि बेंकआवहाय हाबदोंमोन जाहैदों, बेबायदि CSP आवहाय ना। तो जेन हक आरो दा जोङो गुबुन मोनसे बेबायदिनो जोङो आपडेट्स जोङो नुनो मोन्दों, बा जोङो मोनसे निउस जोङो गोसारबाय थानाय नुनो मोन्दों ना। तो बे निउसावहाय जोङो नुनो मोन्दों जे बेवहाय बेनिफिसारिफ्रा गावसोरनो बेबायदि माने शेयार खालामनानै होखादों आरोना। जेरावनाखि इन्डियान बेंक, आवगोलनिया जाहैबाय बेबायदिनो आसाम ग्रामीणमोन, एबारनिया जाहैबाय बेबायदिनो इन्डियान बेंकआवहाय बेबायदि रांफोर क्रेडिट जानायफोरखौहाय बेनिफिसारिया माने बेवहाय गावसोर चेक खालामनानै कास्टमारा बेबायदिनो जोङो निउसाव होनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेबायदि रां मोन्दों, बेबायदि माने बिसोरो गावसोरनो शेयार खालामदों आरोना। नाथाय राङा बबेनिफ्राय फैदों तो बेखौहाय मिथिनाय जायाखै। सरकारनिनो आसनि ना आवगोलनि सिगांनि फैसा हाबनानै थाखानाय दंखायो, तो बेखौ मोजाङै बेबायदि आङो डिटेल्सखौ बुंजोबनो हानाय नंला आरोना। नाथाय बेवहाय बिसोरो बुंदों जोङो माने मोनथिया आरोना बबेनिफ्राय फैसायाहाय फैदों। आं एसे क्लिप्सखौ दिन्थिनानै होगोन लोगोफोर। तो क्लिप्सखौ नायोब्ला एसे स्पष्ट जागोन आरोना। तो आङो बिदिब्ला एसे क्लिप्सखौ दिन्थिनानै होलांदिनि। আমি ইন্ডিয়ান বেংকত আহিছিলো মানে পইচাৰ কাৰণে ক'ৰ পৰা দি আছে এইটো নাজানো কিন্তু আমি ৬,০০০ টকামান পাইছো। আপুনি ৬,০০০ পাইছে? ৬,০০০ টকা পাইছে। চৰকাৰৰ ফালৰ পৰা মানে কিবা এটা আঁচনি পাওঁ, ক'ৰ পৰা দি আছে এইটো নাজানো কিন্তু আমি ৬,০০০ টকামান পাইছো। ৬,০০০ টকা আপোনাৰ ইণ্ডিয়ান বেংকত? ইণ্ডিয়ান বেংকত। এইটো ইণ্ডিয়ান বেংকতে সোমাইছে নে বেলেগ? ইণ্ডিয়ান বেংকতে সোমাইছে। তাৰ আশীৰ্বাদ দিছোঁ, জনাইছোঁ আৰু ধন্যবাদ দিছোঁ। পইচাৰ কাৰণে কিমান পইচা উঠাব আপোনালোকে? চৰকাৰে অনুদান দিয়ে, এইটো কিহৰ দিয়ে নাজানো। এইটো চৰকাৰী অনুদান ন? কিহৰ অনুদান এইটো নাজানে? কিমান পাইছে আপুনি? ৬,০০০ পাইছে। ৬,০০০ টকা পাইছে। ক'ত আহিছে? ইণ্ডিয়ান বেংকত। ইণ্ডিয়ান বেংকত। বেংকটো ক'ত আছে? দগাঁও। আপুনি পাইছে নেকি পইচা? পাইছোঁ। এইটো চৰকাৰী অনুদান নে? ৩,০০০ পাইছোঁ। ৩,০০০ চৰকাৰী অনুদান? ইণ্ডিয়ান বেংকত পাইছে? ইণ্ডিয়ান বেংকত পাইছোঁ। আহিছোঁ ইণ্ডিয়ান বেংকত পাছবুক চেক কৰিবলৈ, পইচা সোমাই আছে। কোনোবা মাহে পাইছে, কোনোবা 3 মাহৰ পিছতো পাইছে। আমিও ৩,০০০ টকা পাইছোঁ ইণ্ডিয়ান বেংকত। এতিয়া কোনটো পৰা আহি আছে, কোনটো চৰকাৰ ইণ্ডিয়াত আহিছে সেইটো ক'ব নোৱাৰোঁ। এইটো কিবা আঁচনি নে বেলেগ কিবা? আঁচনি বুলি নহয়, আহি আছে সোমাই আছে ন? হয়, আমি পাই আছোঁ আৰু বহুত মানুহে পাইছে বুলি আমি জানো। কোনেও নাজানে? নাই, ইণ্ডিয়ান বেংকত সোমাইছে। ইণ্ডিয়ান বেংকত সোমাই আছে। আপুনি পাইছেনে? আমি পাইছোঁ। কিমান পাইছে? ৩,০০০ পাইছোঁ। निश्चय नोंथांमोनाहाय बे क्लिप्सखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। बेबायदिनो इन्डियान बेंक ना,
तो बे इन्डियान बेंकआवहाय बेबायदि फैसा क्रेडिट जादों जाहैदों सोरनाबा बेबायदिनो 3,000 सोरनाबा बेबायदिनो खमबो जानो हागौ आरो बाराबो जानो हागौ जायखिजाया बेबायदिनो दुर्गा फुजानि सिगां ना गोबांथार बेबायदि बिसोरो फैसाफोर क्रेडिट जानायखौ नुनानै दिनै मोननानै बेबायदि माने धन्यबाद बेवहाय बेबायदि जासिदों आरो तो ओरैनो मोनोब्लाथ' आरो जोबोद मोजांनिनो बाथ्रा नामा दा आरो फुजानि बेबायदि बोथोरबो सफैदों ना नाथाय जोङो बेवहाय बांसिन नुनो मोनदों जोंनि बिथिं साइडआव नङा आरोना बे एसे गोजान जायो तो जियानो हक जायगाया जेरावखि जाया मानो दा सोरनाबाफोर बेबायदिनो इन्डियान बेंकआवहाय बेबायदिना तो एकाउन्टफोर दङब्ला स' नोंथांमोनाबो एसे चेक खालामनानै नायोब्लानो जाबाय तो दुर्गा फुजानि सिगां बेबायदि अफारफोरा फैदोंबो जानांगौ ना तो आङो दिनैहाय लोगोफोर बांद्राय गोलाव नोंथांमोननिसिम आङो बेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन तो आङो सम मोनोब्ला नेक्स्ट टाइम थाबैनो आंनि चेनेलावहाय आङो बेबायदिनो आपडेट्स लानानै आङो फिन खेबसे फैफिनबावगोन तो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो एन्ड खालामबाय गोजोन्थों बाय